Hello, hello. Hello. Lại finish ra vậy. दानिसो दानफिनदोंमोन ना आङो रायलायबाय थानानै अन्थाव ब्रह्म हाय हेलौ आङो ओरैनो जेबो रिजन गैया ओरैनो रायलायनो होननानै फैदों नोंथांमोनाबो जुदि जेबो खामानि मावाखैबा आंजों रायलायहर होनदो आं बायसा जेबो खामाखैबा बड' मेकार हेलौ हेलौ आगै बड' मेकार हेलौ र' दे इयावहा माबा दोङो मोनसे बुस्थु रायनो आं नर्मेल माबा बायसा आं फिल्टार चेन्ज खालामबाय थादों आंनि नेमखौबो खनसे बुंहरलाय निपेन ब्रह्म हेलौ आगै निपेन ब्रह्म ब्लेक एन्ड वाइट धुनला धुनला आब' खनसे बा मालाय होनलाय बा मालाय ओइ शिट सरि ओइ नै नै माबायानो गलिना होदो माबा रिं लाइटनि माबाया आं बिराद लोदो जानाय बायसा मोनदों गावखौनो मिथिबायना आं दा मोनानिफ्राय खामजालालै आरे रिं लाइटआ मा गोलिना होदोलै मबाइला गोलैबा सेस आंनालाय माहा बायना मोननोलै आंलाय मबाइलखौलाय र' फिल्टारखौ मोजां खालामग्रोना फिल्टारखौ मोजां खालाम वाह बे भिडिअ'आ जि बरियाखा आंखौ मादि नुदों नायफैलाय एक सेकेन्ड प्लिज खेबसेल' नायफै ओहो नङा आं आसलियाव होनाखै मबाइलावसो होनदो मबाइलाव फैलाय मादि नुदों आंखौ नायफै ओहो नों नायलाय देलाय आंनि लाइफखौ नायलाय माबायसा नुदों देलाय देलाय नायलाय आयु जि गाजा नुदों ना आंखौ गेमसो होननानै सिनायाखै दस' मार मोजां मोनखादो दस'लै नायलाय नायलाय नायनो मादि नुदों इदि नङा बेलेगसो फैदों आङो नायनो आखिनाय बायसा फैदोंलै मा होनोथाय बे फिल्टारखौ देन्जार नुदों दा माथोआव सिनायदो हेलौ आंनि मुङा जाहैबाय जेनेलिया दैमारि साउन्डआ खमायलै आयौ आंखौ मादि नुदों नायलाय नोंखौ मादि नुगोनबा टाक्लुक्लु आइसटा बेनो टुप टुप नुखागौमोन खोमा इ बुस्थुखौ पिक्चाराव मोदाय बायदि नुदो सेस र' चेन्ज खालामसै प्लिज गासैनोबो बुंना हो साबस्क्राइब खालामना हो प्लिज आब' सना लेट मी चेंज द फिल्टर रुको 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 कौन सा फिल्टर दे दूँ मैं हाँ ये अच्छी है थोड़ी सी गोरी दिख रही हूँ आं माने हिन्दी रायलायखो ओमफ्राय अखा हानायखाय मार साहा लोंबाय थादों आं मोदाय बायदि नुबाय आब' मालाबा गुवाहाटियाव बेरायहोलाय नोंनाव आलासि जाहैगोन जागोन दे फाइबानो जाबाय मानसिखौ आखिनाय बायदि नुबाय आब' औ ओंखाम जाबायना आब' दहाय जाबाय लान्च खालामबाय ओमफ्राय आं साहा लोङा दिनैसो लोंबाय बिराद गोबाव आंहालाय जियानो थांबाबो साहा लोङा रावबो मानसिया बिदि साहा लोंनानै लाइफ फैया खोमा खिन्थु आं माने मा खालामना थानो जादों आरोना अखाबो हासोयो जेरावबो बेरायनोबो थाङाखै मा भिडिअ'खौनो होनना साननानै आङो लाइफखौनो रायलायनोसै होननानै सानबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना बबा फुजा नायहैखो बेखौ खिथाहरदो आंनो आंथ' देग्लाय दुर्गा फुजाबो नायासै लोखि फुजाबो गैया
मा जादों आब' मा जादों आं मिथिबायना आङो मा बुस्थु दे बियो बुंनो हायोबा दहाय आंजों लाइफआव थानायफोरा मिथिगोन आरोना मा बुस्थु आब' आंनि चेनेलखौ ग्र' खालामना हो आब' प्लिज नायाखै आं मोनसे खोथा बुंनो हो आं दिनैयो नोंनि चेनेलखौ बुंनो हागोन बास नोंखौ साबस्क्राइब खालामगोन सोरबा बारा एसेबांथ' खालामनाय नङा आं बुंबानो जे साबस्क्राइबार बारायगोन बेबायदिथ' नङा जे साफा सानै बारायहैगोन देसुन बारायबाबो जुदि नोंनि कन्टेन्टआनो मोजां नङाबा बेफोर साबस्क्राइब खालामनायजों नों जेब्लाबो दावगानो हाया नों भिउसजोंसो दावगायोथ' मानसिया स' नोङो मा होनो कन्टेन्टखौ मोजां खालामनो नाजा नों माबे कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायो बेखौ इमप्रुभ खालामनो नाजा अब्लानो बरिया नोंनि गोदोनानि सेना रुपानि नामा गेमस्ट्रि लिरनाय लकेटआ रुपा नङा वाइट गल्ड प्लास डायमन्ड बोरावबो नायहैयाखै आं फुजानि मोखांखौनो नुवाखै आं आब' सेम अन्थाव ब्रह्म एकदम सेम खोथाखौ बुंनो नोङो आं एबारसो माने आं गोसोआव थानाय माने उन्दैनिफ्राय आं फुजा नायफेरि जायाखै आरोना उन्दैनिफ्राय आं फुजा नायबाय थाखादों खिन्थु एबारसो फार्स्ट टाइम जे आङो फुजा नायाखै आरो हाय आब' मा खबर प्रिया नार्जारि मोजां आगै नोंनालाय माबोरै मा जादों आब' आङो थालिर गोथां एवनाय जादों सुदेम नार्जारि हेल' आगै थेंक इउ स' माच जै थेंक इउ स' माच डियार फर योर कमप्लिमेन्ट गगा मोननाया मोजां जाबाय नामा रशनि एनि टाइम मेकआप दाफोबो येस बिकज आई लाभ मेकआप इज माई लाइफ मेकआप इज एभरिथिं फर मी ओंखायनो आंखौ सोरबा सासे मानसिया नांलायबा आंखौथ' बुनो हाखाया नांलायबा आंनि मेकआपखौ सेफायना होयो आरोना मानोना होनबा आं सबसे बांसिनावनो मेकआपखौ आंनि मेकआपनि बुस्थुफोरखौ अरिजिनेल फेसाव मानो फैया मानोना होनबा आं मोजां मोना बेखायनो फैया आङो आरो जुदि आंनि अरिजिनेल फेसखौ नायनोबा आंनि मेकआप टिउटरियेल भिडिअस गोबां दङ आंनि चेनेलाव स' नोंथाङा चेक खालामहैनो हागोन आरोना हरिओम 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 प्रभु मा लक्ष्मी प्रभु आब'लाय आंनो सासे सिख्ला बानायना हरदो मा होनो गथ'फ्रा रशनि आगै ना मा जागोन मिथिला लोगो ना मा जागोन जिखुनु रशनि होबाय आङो नों बिराद साइज खोमाना ओंखायनो मेकआप लाया खोमा मालाय ड्रेस चेन्ज खालामबाय औ फटाफट माने आङो बे ग्रिन ड्रेसा दाख्लै जे लावदुमनि पसन होननानै बुंदोंमोन ना बे बुस्थुखौ गाननानै थांदोंमोन आरो जोङो मोनसे जायगायाव थांदोंमोन स' बेनिफ्राय फैबाय ओमफ्राय फैनाय लोगो लोगो आं सानबाय मा खालामना थाबावनो आङो होननानै डाइरेक्ट लाइभ फैबाय आरोना ओमफ्राय बे गस्लाया माने एसे गरम टाइपमोन आरोना ओमफ्राय आं बेखायनो जल्दि चेन्ज खालामबाय ओमफ्राय चेन्ज खालामनानै आराम कमफर्टेबल ड्रेस गाननानै लाइभ फैबाय गुमैया मन्दिर खुलुमदों नामा आब'नो डेन्जारसो इयो पुर'हितसो हाय आब' अखा हानायाव गुसु बेरायहैदो औ बेरायनानै दासो फैबाय बेरायना फैखांनानै साहा लोंगासिनो नुवाखै आङो गाइखेर साहा लोङामोन आरोना दिनै बिराद गोबावनि उनाव लोंबाय हाय आब' सना मा खबर रातुल बर' ब्लग भिडिअ हे आगै आं आंनि सब भिडिअसआवनो नोङो कमेन्ट्स खालामो बेनि थाखाय थेंक इउ स' माच इमान अननाय होनायनि थाखाय आगै थेंक इउ स' माच नोंखौ फुजा नाय होननानै सानबाय थाबायलै आं मिनिनानै थैनोसै हरिओम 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 मा लक्ष्मी हरिओम गुमैखौ खनसे खिन्थि आब' गुमैया फुजा होदोलै हाय आब' आंखौ सिनायदोंना आब' बर' कनक निउस नोंखौ खाथियाव लोगो मोनना जोबोद मोजां मोनदोंमोन आं मिस्टार प्रकाशनि केमेरामेन जाना थांदोंमोन कयला मैलायाव आगै औ बिराद अनथावथावथ' नोङो मानसिया
दललद मोजां मोनदों आगै आरो आसा खालामो आरो लोगो मोनबावगोन नेक्स्टआव ना आब'आ गावहाल' बेरायो आंखौ सानसेबो लांफाया रातुल बर' इस थुदो होमबालाय नेपाल थांनोसै आङो दा मा मास मोनलाय अक्ट'बरनि लास्ट उइकआव नेपाल थांगोन सप्तासेनि थाखाय सप्तासे थानो हागोन ना हाया मिथिया सानबा स' बेयावहाय नानि आं थांगोन बे कनफार्म आरो लावदुमा थाङा लांफायालै लावदुमखौ बा मालाय गुमै लावदुमा हरिओम गाजासो नेपालाव निपेन ब्रह्म औ नेपालाव आंनि भिउवार्सफोर रावबो नेपालनि गैया नामाथाय नेपालावबो गोबां बर'फोर दङथ' नेपालाव आब' जोंहानाव फै सानसे उत्तर गान्धीबारि अबेयाव बागै उत्तर गान्धीबारिया आब'खौ दिनैसो लाइफआव लोगो मोनदों जाफुं ब्रह्म औ आगै आब' नों आंनिखौ मानो रिप्लाइ होआनो रसिमा ना मा होनखो कमेन्ट्स फैबा रिप्लाइ होगासिनोथ' आब' सना मा खबर दिनै बयनिबो साबसिन नों आब' थेंक इउ स' माच आगै जया आब' तामुलपुर तामुलपुर दे जागोन दे मालाबा थांगोन नेहा बसुमतारी कालि फुजाया आंनि थाखाय ओरैबायदि माने आंनि जिउआव ओरैबायदि खुसि लाबोनो थाखाय नागिरदों कालि फुजाखौ माला मोनफैगोन जागासिनो आं मिथिबाय दा कालि फुजाया माला मोनफैगोन बेबायसासो जागासिनो आङो कालि फुजाया आंनि खानाया माबायसा बे काका जोबनानै कालि फुजाखौसो नेगासिनो आङो माला फैगोन नेगासिनो जसना बर' मा खबर कालि फुजाया कालि फुजाया बिराद मोजां मोनसे बुस्थु आं साहाखौ दोनथ'ना होनसै दे माने लोंनानै रायलायबाय थाबा बोरैबा नुयोना नों जाबानोबा होमबा थारिखा एक सेकेन्ड आं फैगासिनो पुरा खफा खफ जानानै फैगासिनो आं साया सोरनिले मा होनो सरि मा होनो इदि जाबाय थानानै रायलायबा बोरैबा नुयोना बेखायनो पुरा जाबाय साइडआव थांनानै पुरा सोनानै जाखाबाय ओमफ्राय जानानै साहाखौबो गब लोंनानै फैबाय आरो आब' नेपालाव फैबा आं लोगो हमगोन दे आब' अके जागोन आगै सोरां रामसियारि नों नेपालि नामा आगै बिग फेन फ्रम अरां इस आंनि जायगानि मानब जेबि बिग फेन फ्रम अरां आंबोथ' अरांनि आब' बिग फेन गुवाहाटियाव फैबा लोगो हम प्लिज सियर आगै मानो लोगो हमा जाना लोगो हमगोन दे आब' दुमफे इसोरानो दुमफे बेहरबायलै मा खालामबावनो अननासो होनदों ना आंखौ मागा मग' जानानै फैबाय नामा देन्जार गुवाहाटियाव मा मावोमोन बियो आंथ' गुवाहाटियाव जेबो मावा आं फार्स्ट गुवाहाटियाव फैनाया आङो शिलंनिफ्राय जेब्ला जितिया मास्टार डिग्रिया जोब्बाय आंहा बेनि उनावनो मास्टार डिग्रि जोबनायनि उनावनो थाफैखादो आरो आङो नेट खालामनो होननानै ओमफ्राय थाफैनायावनो मास मोनथामसोनि उनावनो डाइरेक्ट माबा जाना होबाय मा होनो कर'नानि लकडाउन जाना होबाय गैया ओमफ्राय लानो मोनासै ओमफ्राय दाबो खालामनो थिनबाय थायो न'निफोरा PhD खालाम नेटनि थाखाय प्रिपेयार खालाम बगेरा खिन्थु फरायनांगौ दे आं फरायनाङा होनाखै खिन्थु आंहा इन्ट्रेस्टआ दा बिजनेसाव हाबबाय नालाय ओंखायनो आं बिजनेस स्टार्ट खालामनो सानबाय आरो खिन्थु बिजनेस स्टार्ट खालामनोबो नैबेखौ नांगोन ना बे गैयाबाथ' जानाय नङा बिजनेस स्टार्ट खालामनो स' नायनोसै एसे फैसा जमायना लानोसै होनदों उदालगुरि कलेजाव मा इयाराव फरायनायमोन आङो 2017आव ग्रेजुवेट जादों होमबा सानना नायदो 2014आव उदालगुरियाव फरायदोंमोन खोमा 14 15 16 17
14 ना 15 आव नङा 14 आव आं IPS जागोनानै वाव बरिया बिदिसो जानांगौ बर'निफ्राय सासे मोजां मानसि फायनांगौ सबनिबो केपासिटिनि खोथाबो थायो देसुन स' नोंहा गैया इमान गिदिर सिमां दङ बरिया लावदुनि आंनि मिउजिक भिडिअ फैनो गोनाङा एसे दामना होदे खोनाथों देना होगोन साननैसो उनावहाय जोंनि एनिभार्सारि फैगासिनो स' बेयावहाय होनो होननानै सानबाय आरो दाख्लैथ' बार्थडेआव होनाय जायासै नालाय महाभारत थांबाय जिहेतु महाभारतआवलाय माहाथो होजानो नङा होमबा गोसोआ दिनै बेनो जाहैबाय जोंहा लावदुमनि आरो आंनि मेथाइआ लाइफ देखायाबो ना जोंनि एनिभार्सारियाव देखायगोन आरो जोंनि एनिभार्सारियावहाय नायनोसै जोङो गिदिर खालामनो हाया गिदिर खालामाबाबो साफा सानै जायखौ लिंगोन बिसोरो नुगोन आरो मोनायावनो ओमफ्राय नेक्स्ट दिना जों रिलिजखौ होनो नाजागोन नायनोसै नभेम्बरनि 6 आव नायनोसै हायोना हाया हाबाथ' हाबाय नङा होमबा लावदुमा रोंथाराले हाय आब' जया रानि बसुमतारी नोंबो खाबेसो जाबाय नामा खाबे I am from Tripura welcome हादुक कृपासा thank you so much dear आंनि चेनेलखौबो बुंनानै हो अके स' बयबो प्रनिता बर'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अननानै खोनासं लावदुमनि आंनि मेथाइखौ दिना बेबि फार्स्टनिफ्राय दामना हो आंखौबो लेंहरा नामा इस लावदुमखौ मोसानो होलाय रोङा इयो मोसानो आंनो रोङा आरो मानिफ्राय रोंनो आब' नों बेसेबां एज जाखो आङो दा 24 हाफ सोलिगासिनो नेक्स्ट 2000 दा 21 न 2022 नि मार्चआवहाय आङो 25 जासिगोन बुरिबाय हाबा जानांसिगोन दिनै लोखि फुजायाव फिथा बानायदों ना बानायाखै आब' ममिना कसारि गैया फिथा बानायाखै आगै सोरबा बानायनानै होफैनायबा मोजांमोन आब' नों बेसेबां बोसोरनिफ्राय एक्ट्रेस जानाय आंबो नोंबायदि जानो जा गोसो अके आङो 2017 आवहाय स्टार्ट खालामदोंमोन 2017 आव बेसे इयार्स मोनथाय मिथिला 2017 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन सिमा खाख्लारि आब' सना नोंनि मिनिनायखौ मार मोजां जोबोद मोजां नाङो थेंक इउ स' माच आब'आ माब्ला हाबा जागोन एस बसुमतारी माब्ला हाबा जागोन सोंनांसिगोन र' आब'नियाव माला हाबा जागोनथाय आब'आ आनै आंनि मुङा फुंबिलि बर' वाव मायसे मोजां नामा हाबा जादो थाबनो अमा जानो थांनांगौ गेम फर फान इस अमाखौनोथ' अमा फिसिगासिनो र' अमायाथ' आंनि हाबायाव 10थासो नांखागोन नालाय मानो होनबा मासे मानैखौथ' आंनो जाजोबखागोन नालाय सावनानै बाङाय माबानानै बाङाय ओमफ्राय अमाखौथ' बाङाय बुरजा नांगोन नालाय लावदुमा माब्ला हाबा खालामगोन आब' लावदुमाथ' दाबाबो हाबा खालामनो गोसो खिन्थु आं दाना हाबा जानो गोसो गैथ'आ हाबा जाबाथाय बिराद दुखु जायोनो माथो जोंनि लोगोफोराबो होनो बहुत ओंखायनो थाब हाबा जानाङा होनना बुङो नालाय लोगोफोरा ओंखायनो आङो जाथ'वाखै आरो बिदि होननायखाय इमान मोजांमोन ना आब' आंखौ हाबायाव लेंहर फ्रेन्ड थेफा बर' जागोन दे अननानै आंनो लिपस्टिक हरगोन ना लिपस्टिक हरना प्लिज आब' लक्ष्मी फुजा नाया नामा गैयालै लक्ष्मी फुजा आगै हायना सोरगियारि माने फुजायानो जायाखै माथो नोंसिनिथिं जादों नामा फुजा
आं क्लास 5 आव फरायो बड' मेकार अके आगै मोजां फराय लाइफआव गिदिर जालां मोजां खामानि मावलां आंनि नाम ला आब' प्लिज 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 लिसा नार्जारि हेल' लिसा आगै लावदुमालाय आब' देंखो दैमारि लावदुमा दङ बरियासे दङ आरामसे दङ अनसुलि बर' क्राफ्टस आब'लै एमबि गैला इस लाइफ फैबा आरो लाइफखौ नायबा बिराद एमबि खरस जायोथ' आंना वाइफाइ दंखायो बोरिया जारौ मति एम्बु एन्जर बेदर जायोना जाया हामा मोननाङा आंखौ आं एन्जर बेदर जाया लावदुमा जायो एन्जर बेदर इ मोसौ बेदरल'सो जाया आंबो मोसौ बेदर जाया माने जाफेराखै आरो शिलंआव फरायबा बिराद जानो होयोमोन लोगोफोरा खिन्थु मामाया रायगोन ना जायाखैमोन आब' नों हाबा जाबाय इउटुब चेनेलखौ गारगोन नामा न' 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 थैना थांबाबो गारा होनबायना इउटुबानो आंनि इउटुबनिफ्रायनो आंनि लाइफआ स्टार्ट जादों जाखिनि एसे कालारफुल लाइफ आंनि लाइफनि कालारफुल पार्ट बेखिनिया इउटुबनिफ्रायनो स्टार्ट जादों जिहेतु आं इउटुबखौ गारा इउटुबा हारसिं थैलाङोबा गारनो हागोन खिन्थु इउटुब थैयैसेबां आं थैयैसेबां इउटुबजों आंजों रिलेसना थाबाय थागोन आरोना बरियासे बे बेकग्राउन्डआव खोनानाय मेथाइया लावदुमजों आंनि मेथाइ आब' सना मा खबर पल्लबिता खेरखातारि मोजां मोजां आगै रंजालि बसुमतारी थैना थांबाबो गारा थैना थांबा गारगोनब्रा थैना थांबाथ' आंनो गैखालाना थैना थांबाथ' गारखानांखागोन ओइ आब' 10ता जाबाय कमेन्ट हरनाया मानो नाया निता बर' सरि आगै बड' मेकार आनै आंबो नोंनि हाबायाव थांगोन आंखौ लें प्लिज आनै अके आङो आंनि हाबा जाबाथ' बिराद गन्डगल जागोन बायदिसो मोनो आङो बेखायनो आं हाबाखौ सिरिसो जागोन नामा नोंथांमोनखौ रावखौबो खबर होआ आङो रावखौबो खिथाया डाइरेक्ट सिन्दुर गोदोर लानानै फैगोन आरोना होमबानो मिथिखादो आबौ गेमस्राय हाबा जाबाय होननानै लाभ फ्रम रङाफालि थेंक इउ सो माच RDX Gaming. Hey Gamesri from Chennai again. Nice to see your episode. Thank you so much Razita Boro. Thank you so much dear. आब'आ काठमान्डुआव थांगोन ना थाङा काठमान्डु थांगोन ना थाङा मिथिया मोनसे जायगा जे दङना आंनि बे स्काइ डाइभिंआ आंनि पुरा ड्रिम आरोना बे स्काइ डाइभिं खालामनो थाखायनो थांगोन आङो नायनोसै आंनि ड्रिमा कमप्लिट जायोना जाया बै एर'प्लेननिफ्राय हेलिकप्टारनिफ्राय जे बारजुमोना गोजौनिफ्राय बारजुमनानै जे पेराशुट थाखायो पेराशुट गैयाबाथ' डाइरेक्ट लावखागोन गोलैनाय लोगो लोगोनो थैखाबाथाय सेस आरो गेमस्रि मारि RIP आब' गेमस्रिखौ आं बिराद मोजां मोनोमोन खिन्थु थैलांबाय आरो सोरबा बुंगोन आं गेमस्रिखौ बिराद नायनो बायोमोन थैबाय मोजाङानो जाबाय खम गाबगोन नालाय इस रावबो गाबाबाबो जा मामा बाबायाथ' गाबगोन ना सनिया नार्जारि आब' सना माइनाव थेंक इउ सो माच Happy Lakshmi Puja Abo Gamesri Boro Boy. Thank you so much Agai. Same to you. Anai I miss you Rongia Vlogs. Thank you so much. I miss you too dear. गियोबो हो गियोबो गिबाबाबो खालामनायगोन आं स्काइ डाइभिंखौ गिबाबाबो खालामगोन आं पुरा गोसोखौ दाद लानानै पुरा चिउ बारजुमखागोन साउन्डथ' जाया दिसुन चिउ होननानै होनबाय आरो ओरैनो आब' दासो नायदों आं माइना बसुमतारी ददरे बसुमतारी RIP आब' बुंगोन नैबे गेमस्रि मारिया दानथैथ' आरो आब' आंबो चेन्नाइआवसो दं बुंना होदो आब' एसे 500 साबस्क्राइब खालामना होदो आब'लै आब' खोरोम उइकलि अके नोंथांमोना खोरोम उइकलिखौ साबस्क्राइब खालामना हो अननानै प्लिज आब' सना आंना नेटा स्ल' जाबाय आब' हाबाखौ वेटिं लिस्टआव जानाङा दे अमा बेदर माखाया हल्डआवसो
थाजोबगोन माथो जोंनि भागोआ मोजाङै मोनजानाय नङा बोहैथि बर' सिरि सिरिसो जागोन आं हाबाखौ होमबासो अमा बेदर होनो गगोन ना होमबासो बे पार्टिनि फैसाखौ पुरा हानिमुनाव थांनांगोन बेरायनो ओरैनोसो होनदो जागोन बयनिबो सिगाङावनो जागोन नोंसोर दुखु मोनगोन ना आंखौ ओइ आब' गिमसाया सिरि सिरि हाबा जाखोमाबायलै होननानै आब' सना हेल' हेल' आगै सना नोंनि OTP थांदों नामा? मा OTP स्काई डाइभिंनि भिडिअखौ इउटुबाव हो आब' रिएक्सनखौ नायनांगौ डेन्जार जाखागोन ना आंबो एक्साइटेड होनो थाखाय आं दाख्लैनो थांनांगौ दंमोन ओमफ्राय लावदुमा लोमजाबायना आइ सर जाबाय आरो आंबो लोमजादोंमोन दाख्लैयो बेखायनो थांनो हायासै आरो नङाबाथ' दाख्लैनो फिउ थांबायमोन आब' नों बेसे इयार थाबावनो हाबा जागोन आंखौ बिराद बुरि नुबाय नामा आगै हाबानिल' खोथा सोङो जे नैबे खावलाया एसे रानबा हाबा जागोन आनै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अके जागोन दे खालामना होगोन आं मा होनसोदो अमा मासा आनै आंनि आगाया नोंनो अमा मासे होगोन इस जागोन दे फार्दिनान्द बर' अफिसियेल आब' मा खबर आंनि नामखौ ला प्लिज ला फार्दिनान्द हेल' आगै फार्दिनान्द आंहा दासो नायसनदों आब' सना निजोरा गयारि इस दासो नायदों नामा जास्ट किडिं खालामदों आब' सरि इट्स अके आगै आब'लै मानो कमेन्ट स्किप खालामजोबखो नायसनथारासै आंखौ माइले पुतुलिस ब्लग नामाथाय खावलायखौ दा रानहो आब' बुरि नुगोन आङो आंखौ रानथें जाबा माबायसा नुगोनथाय बोरैबा नुगोन खोमा ना माने आंथ' लुदा दायाना गोदोनिफ्रायनो आंनि खोमाया मानो खोमफै नोंलाय मा होनो खावलायखौ रानबाथाय आंखौ खख्लेब बा माबायसा नुगोनबा खावलाय रानबा खख्लेब नुगोन मिस्टार एक्स नांगौ नामा खावलाया बागै इसां फिसा जाबा हाबा जागोन आं नै इसां गरेस्वराव फैफेरबायना थांबाय सिगाङावहाय थांदोंमोन खानायानो बोरैबा जासोबाय दस' आंनियालाय सिगाङाव थांदोंमोन आनै आं IPS जागोन आनै जाथारगोन आनै इस बेस्ट अफ लाक आगै मोजां फरायलां मानो जानो हाया जानो हागोन आंबो दासो फैदों आब' सना आंनि नाम ला दानसोरां बसुमतारी हेल' आगै दानसोरां बसुमतारी आब' जोबनोसै नुनायल' नंला MB जोबनोसै जाफुं ब्रह्म आंहाबो बिदिनो जायो न'आव थांबाथाय इन्सटाग्रामनि रिल्सफोरखौ बिदि स्क्रल डाउन खालामबाय थाबानो नेट पेक जोबना होयो उपायथ' गैया वाइफाइ गैया मा गैया बहुत दिगदार जायो हाबानि खबरखौ इउटुबाव होनो नांगौमोन होआ आङो होआ बम ब्लास्ट जागोन इउटुबाव होबाथाय नोंनि गुस्थिया आब' रंजा ब्लग आंनि गुस्थिया मोजां नङा थेंक इउ नोंखौ बिदिनो मोजां नुखायो आब' नङा दे बहुत मानसिफ्रानो होनहरो आंखौ माइसेल' दादा एक्ट्रेस जानो समाया माया बिदि होनो होमबाबो दिसुन मानोना रियेलिटियावहा गासिबो मानसिफोरा स्लिम गोजौ फिट बेबायदिथ' थायाना लदाबो थायो स' लदाफोरनि गोसोआ जेनेबा बलिउडफोरावबो नुवाखै थेफ्रा थेफ्रि एक्टरबो थायो लदा गैया देसुन बलिउडआवथ' एक्ट्रेसफोरा अब्लाबाबो आरो जेनेबा माने रियेलिटिखौ एक्सेप्ट खालामनो रोंनांगौ जोंनि मानसिफ्रा खालि महर साइज बाल' बा स्लिम फिटखौथ' जानांगौ देसुन देहानि थाखाय फिट थानाया मोजां लदादा जानाङा अब्लाबाबो दा लदादायानो जाबायबा माथो खालामनो होनदो
लदायानो मोजांलै आब' सना रंजालि बसुमतारी होनथियो आब' उनाव आंखौ नोंनि जिडि प्रडाक्सनाव एक्ट्रेस लादे आंबो नोंनि बायदि एक्ट्रेस जानो गोसो सनजालिका बसुमतारी सियर आगै एबारै नोंथांमोना आंनि जिडि प्रडाक्सनावहाय माजबाटनिफ्राय सासे नाजागोन आङो मोजां भिडिअ लाबोनो माजबाटनिफ्राय गोदान एक्टरखौ लानाय जागोन आरो नामखौ आं दा खिथाथ'ला उनावहाय भिडिअ रिलिज जाबानो नुगोन आरो नोंथांमोना आइ होप बियो मोजाङै खामानि मावगोन आरो मोजां एक्टिं खालामगोन नायनोसै आंबो हेल्प होगोन बेखौ माने बिराद आग्रह दङ नालाय मानसिया एक्टिंआवहा नायनोसै जोंनिनो खाथिनि माजबाटनि आरो हौवासाया मोजां फिटआनो मानसियालाय आब' नोंनि मिउजिक भिडिअ गोदान गैया नामा नुगोन साननैसो उनाव नुगोन आंबो लदाखा आब' ब्लेक पिंक इस नांगोन ना आब' नोंनि मिउजिक भिडिअ गोदान गैया नामा दा गैथ'वा नभेम्बरनि लास्टफोराव बा नभेम्बरनि गेजेरसोआवहाय नुनो मोनगोन आरो आं बेखौ बुंनानै दोनबाय आनै नों माला हाबा जागोन आं दहायनो खिथाखाबाय फार्दिनान आं बुस्थुखौ सोलाजोबनानै लिपस्टिकानो थांजोब्बाय I love you Abu so much I love you from Goalpara thank you so much 10 times मा 10 times माबा थांबाय मा खबर आब' माने कमेन्ट्सफोरा ना डाइरेक्ट इदि थांबाय थादो मा खबर महेश्वर बर' मोजां नोंथाङा माबोरै दङ आगैया माबोरै दङ पिंकुस ब्लग इबो साननानै हरदों होननानै माबा बुंनाय जाखो आब' लावदुमजों नोंजोंनि मिउजिक भिडिअ होनो होननाया मानो होआसै महाभारतथ' जालांबाय गेजेराव बेखायनो होआसै आरो महाभारतनिबो गोदोर मा बुस्थु दोङो महाभारतथ' जाखाबाय आरो भिडिअखौ होनायबा महाभारत मा सेकेन्ड वर्ल्ड वार जागौमोन थार्ड वर्ल्ड वार जागौमोन ओंखायनो 6 नभेम्बरावहाय होनो ट्राइ खालामसै आरो जोंनि एनिभार्सारियाव सेकेन्ड एनिभार्सारियाव नायनोसै आंनिखौ मानो नाया आब' देंखो दैमारि मानो नाया जानो नायगासिनो आगै बयनिख्रुइबो जागौमोन आब' 230 साबस्क्राइबार जानो बेसे साबस्क्राइबार नांगौ अनलि 1000 नांगौबो 230 जानो आरो मालाय हारसाफोरनिया बिराद थाबनो साबस्क्राइबारफोरा बारायो जोंनि बर'फोरा माने जोंनि बर' मानसिफ्रा बारा गैयाना ओमफ्राय जोंनिखौथ' बेलेग हारिया नाया बेखायनो जोंना एसे स्ल'यै साबस्क्राइबारा खमायो आरो गेमस्रि हिन्दी ब्लग्सनियाबो बिराद जल्दि बारायबायमोन खिन्थु बेमार जाबाय माबा जाबाय बहुत माने मोनसे चेनेलखौ सालायनायानो बिराद डेन्जार आरो बिनि सायाव आङो मोनथाम चेनेल जेनेबा मोनसे चेनेलखौथ' आं बारा नायनाङा जास्ट आं प्रडिउसल'सो खालामनांगौ मोनसे चेनेलखौ नायग्राथ' दंखायो जिडि प्रडाक्सनखौ आं एसेबां माथा मारिनाङा जेनेबा खिन्थु गेमस्रि हिन्दी ब्लग्सआव मा भिडिअ होगोन इयावनो मा भिडिअ होगोन इखौनो साननानै मोना माने बिराद बेस्थ' थानो गोनां जायो आरो हागौआ मोननै चेनेल मालायफ्रा माबोरै हायो बैयो मुस्ताफिजुर ना मा इथ' 9टा चेनेल ना खैथा दोङो इबा बोरै हायो डेन्जार आरो ना खिन्थु जों हिन्जाव मानसिया हागौ आरो बेलेगा हागोन खोमा दिसुन सबबो एखे जाया आब' आंनि बिदानि हिर' किं गेमिं इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम प्लिज अके आगै आं खालामगोन बियादैनि बियादैनि ना दे जागोन दे खालामना होगोन आङो मेघालयआव फै आब' बेरायनो जागा मोजांखा हाबायाव लिंहरगोन ना आंखौ एसपि बर' जागोन दे आगै थांगोन जोङो प्लेनिं खालामखादो आरो ना खिन्थु लावदुमा एसे बेस्थ' दायो बेखौबो लांफानांगोन ना नङाबा बे गाबगोन नालाय ओमफ्राय अनसनायाबो बिराद थांनो गोसो अनसनाया ओरैनो नोंथांमोना बहुदानो बुङोना अनसनाखौ मानो बेरायनो लांफाया होननानै इयो माबा बेरायनोनो थांनोनो बायोनो ओमफ्राय आरो बियो गारियाव गाखोबाना गोबानो ओंखारो खिन्थु नानियाबो सिगाङाव गोबायोमोन आरो खिन्थु जोंनो थाङै बियो दानिया गोबाला पुरा स्ट्रं जाबाय आरो आं बायसा आरो आंहाथ' जिमान गोजानाव थाङा आङो जेबो जाया गोबायाबो जेबो जाया आरो लावदुमाबो जेबो प्रब्लेम गैया खिन्थु शिलंआवबा अनजनाया थांथारगोननो आरो ना पुरा थांनो गोसो होयो माने शिलंआवबा
आब' सना नुथारलालै आब' जि स्ल'खा नेटानो आयै सना नंमारगौ हारसाफोरा थाब थाबनो साबस्क्राइब जायो औ आंनि रंजा ब्लग चेनेलखौ खोन्थाना हो अके स' बयबो रंजा ब्लग चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय सार्च खालामनानै जिहेतु जोंनि बर' मानसियानो बयखौबो सापर्ट खालामनांगौ बर'जों बर' पुर्ण बसुमतारी हेलौ हेलौ 2 लाख साबस्क्राइब प्लिज आब' बुजियासै आङो 2 लाख साबस्क्राइब खालामना होनांगौ नामा आब' पुमपुलि हाय आब' सना राथिमा नार्जारि हेलौ जोंनि मेथाइखौ दामलाय माबा आंनि ब्लगखौसो नायबाय खोमा नों आंखौ सैया नामा आब' मा ओंख्रि संदों प्लिज अननानै फिननाय हो कबिना ब्रह्म चेनेल मानो सैया जानो आगै आं दुनियायाव रावखौबो सैयि मानसियानो गैया माने रावखौबो नायनोनो बाया दस' आंलाय आंखौ नायनो बाग्रा मानसि बहुद दङ खिन्थु अब्लाबो नायनो बाया आं रावखौबो आब'नि भिडिअ'आ क्वालिटिया माबोरै मोजां आब' नोंनि भिडिअ'नि क्वालिटिया माबोरै मोजां आंनि भिडिअ'नि क्वालिटिया मोजां जायो आंथ' साना जेब्लाबो मोजां जायो होननानै खिन्थु मोजां जायोबा थेंक इउ आब' सना नों मा एसे समायना आइस थेंक इउ स' माच नै बियो लावदुमजों आंजों फैगोन मेथाइआ आंनि गोसोखौ सिखिरि जाना बाहैगोन आं नोंनि सेराव मोनथिया जासे नों माने एसेबां ड्रेस मोजां मोजांथार गाननो रोंगौ आब' लुटुमि इस आं ड्रेसखौ मोजां नुयोना लदारा मानसि हायना सोरगियारि थेंक इउ स' माच आगै मोजां नुयो होमबा आंनि ड्रेस गाननायखौ थेंक इउ नोंनि आइफनखौ हर इस आङो कालि फुजाखौनो नेगासिनो मानो होनबा कालि फुजायावहा आङो आइथिन बेलाय आइफन 13 प्र मेक्सखौ लानो गोसो आरो नायनोसै लागोन ना लाया बे फनानो आंना बोसोरसेयानो जायाखै होमबाबो माने क्वालिटिया बिराद मोजांनो आङो डिम्पु बरुवाखौबो नायबाय आरो माबाखौबो बे हारसानि ब्लगारा मा नाममोनलाय मा सेत्रि बिकास सेत्रि आरो बहुत मानसिफ्रानो आइफन 13खौ इउज खालामनानै बिराद मोजां होननानै बुंदों आरो ना बेखायनो आंबो लानो गोसो स' कालि फुजायाव लागोन आङो बेखौ सोरनो होनो बे फनखौ लावदुमनो होना होनसै आं लावदुमानो दंखायो होमबाबो टेक्लाया लागोन होनना बुंदो नायनोसै टेक्लानो होनाय जायो आब' नोंनि इन्ट्र' भिडिअनि बेकग्राउन्ड मिउजिकखौ हरलाय बबे इन्ट्र' भिडिअनि बेकग्राउन्ड मिउजिकखौ होनखोथाय मिथिला आब' लाभ फ्रम फ्रि फायार थेंक इउ स' माच आगै एक सेकेन्ड आं खिथानो खोनासंदो मेथाइखौ मोजाङै नागिरसैया इट्स अके नङा आं रायलायबाय थाखागोन ना मेथाइ बेनो आरो दाख्लैनो नोंथांमोना नुसिगौमोन खिन्थु दाख्लै होनाय जायासै आरो वेलकाम टु लाइफ बिखौ आंनो फानहरदो आब'आ 13 गोदान लाबा दा लानायखौ आंनो हरदो टेक्लाया बिगासिनो टेक्लानियाबो आइफनानो इनिया आइफन 11 नामा मोनथाय 11 प्र मेक्स मोनदां आइफन 10x फ्रि फायार गेलेबायबा ब्रेना मोजां जायो आं रोङा गेलेनो नोङो हमदाङा जासे गोजान सिदोब मा होनबाय थादों मिथिबाय लावदुमा इदि होनदों जोंनि मिउजिक भिडिअखौ आपल'ड होनांला
आंनि एक्टिंआबो मोजां जाखायाखै होननानै आरोना ओमफ्राय माने आं जास्ट नोंथांमोनखौ दानो बुंखानानै दोनबाय बेखौ जोङो सोर माने बेखौ नोंथांमोना मिउजिक भिडिअ हिसाबै लानाङा जेनेबा जास्ट माने मेम'रिनि थाखाय आङो बानायनानै दोनदों बेखौ साननानै ला आरोना स' माने मोजां जायाबाबो एसेबां मोजां एक्सपेक्ट खालामनाङा आरोना बारा मोजां जाखायाखै अब्लाबाबो जास्ट माने मेम'रिनि थाखायसो होगोन नालाय स' नोंथांमोना माने गाज्रि मोननाङा आरो मोजां जायाबाबो इखौ जास्ट माने ओरैनो आरो माने देनां बोराय बुरि जाबा नायनांगौना बेनि थाखाय आरो आब' नों मब्लाबा नर्थ गुवाहाटियाव फैबा नोंखौ लोगो हमगोन दे मार्टिना बर' औ आं नर्थ गुवाहाटियावथ' थांबायानो थानाय जायो मालाबा मालाबा आब' विन्टार ड्रेस हल भिडिअ खालाम ग्रेसि पार्क औ आगै माने जोंनि माने बर'आवहाय जुदि ड्रेस हल भिडिअ बानायो बा मेकआपनि भिडिअ बानायो बा बेफोरबायदि ब्लगिं भिडिअ बानायो बिदिबा मानसिफ्रा सानो बहुत देखायो बहुत मायो माने आं कमेन्ट्सफोरखौ मोनो नालाय ओंखायनो आं मालाबा दुखु मोनो आरोना मालाबा आङो माखासे बुस्थुफोरखौ देखायजोबा आंखौ बहुत मानसिफ्रानो बुंबाय गेमस्रि नोङो मानो बुस्थुफोरखौ देखायजोबो बेयावनो जोंनि बर' मानसिफ्राथ' मेगन सानाया बारा बेफोरावनो मेगन सायो देखायो होननानै सानो बेखायनो लिमिटनि बुस्थुफोरखौ देखाय गासिखौबो देखायजोबनाङा बिदिल' बुङो आरोना खिन्थु माने एज ए ब्लगार माने एज ए इउटुबार एज ए इनफ्लुयेन्सार जोङो बहुत बुस्थुफोरखौनो देखायजोबो आरोना स' बेयावनो जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रा बुजिया आरोना गासिखौबो होनाखै आङो खिन्थु नोंथांमोना जाय बुजियाखै इसोरो नायबानो जाबाय आरोना जेनेबा बहुत मानसिफोर बेफोरबायसा ब्लगार दोङो जाय माने मेकआप टिउटरियेल भिडिअ होयो ड्रेस हल भिडिअ बानायो बिकिनि हल भिडिअ बानायो मिथिबाय खिन्थु जोंथ' बिदि बानाया बाहेरनिजों एसेबां कम्पेयार खालामनाङा देसुन अब्लाबाबो जोङो बिकिनि हल भिडिअ बानायोबा मा जागोन बड'लेण्डआनो धमाका बम बेरजोबगोन खिन्थु जों बेखौबो खामा देसुन जोंनि बड'लेण्डआवथ' बेफोरबायदि सलिया नालाय अब्लाबो ड्रेस हल भिडिअ बानायबाबो बुङो गावखौनो बिराद मालदार सानो नामा नोङो गावखौनो मानो एसां देखायो मानो मेकआप खालामो मेकआप खालामनानैनो मोनजागोन नामा नोङो बुरैयै सेम मेकआप खालामगोन नामा नोङो बेफोरबायसा होनो माने दुखु मोनोलै बिखाया दुखु मोनबाबाबो माखासेया बुंहरो बुजियि मानसिबो गैद्राया देसुन बुजियो माखासे बुजिग्राया आरो मोजां मोनो माने जोंनि मानसिफ्रा मा होननो दा माखासेया देसुन आं बयखौबो होनाखै दे बहुतआनो होनो आब' ड्रेस हल भिडिअ बानाय मेकआपनि भिडिअ बानाय स्ट'र फोखाबनायनि भिडिअ बानाय नानेखा गाननायनि भिडिअ बानाय खिन्थु आङो मिसा मिसि नङिखौ बानाया आरोना जेनेबा आं जुदि मिथिया नानेखाखौ मादो बोखारो होमबा आं माबायसा बानायगोन आं नेबाय थादों दे आब' विन्टार ड्रेस हल आंबो बायनो नांगौ नोंनि बायदि अके आगै आं सियर विन्टार ड्रेस हल आं भिडिअ बानायगोन सियर खिन्थु आं दाबो विन्टार कालेक्सन जेबो खालामाखै आरोना बेखायनो आं देखायाखै आरो जुदि आं बायोबा निस्सय देखायगोन आङो खानाया माबायसा जादों आङो बायबाथाय देखायखागोन दे नों बायदि खुला भिडिअ होग्रा रावबो गैया आंनि थाखाय गेमस्रि दैमारिया आलदाखा आं लेभेल थानाय एटिटिउड इफोरखौ मोजां मोना दैखं बसुमतारी आब'आ गवालपारायाव माला फैयो गवालपारायाव ओइ क्लिनेस भिलेजाव थांनोमोनलै नों थांगोन ना थाङा हा এনেকুৱা বৰিং মানুহৰ লগত কি যে মোৰ বৰবাদ হৈ গ'ল লাইফটোৱে চালা ক'ৰবাত যাব মাতিলেও নাযায় आब' मालायखौ साननो नाङा इउ आर दि बेस्ट थेंक इउ स' माच आगै नोंसोर बायसा सापर्ट होग्रा आंजों लोगोसे थाबाय थाबा आरो मा नांबावगौ जों जे हल भिडिअ बानायो मेकआप भिडिअ बानायो बिसोर गुबुन ब्लगारफोरजों गुबुन इनफ्लुयेन्सफोरजों कम्पेयार खालामोबा जोङो नैबेसांल'सो स्टार्ट खालामदो दायो बेसां स्टार्ट खालामनायावनो अर जोंब्लावो आरो बिसोरजों जुदि जोङो थांफायोबा बिसोरजों जुदि जोङो सेम थांफायोबाथ' आं लेन्स बायनो नागिरदों आरो आंनावथ' केमेरा दंखायो नालाय DSLR स' लेन्स बायबाथाय आङो नोंथांमोनखौ मा होनो नोंथांमोननो आङो मोजां रिल्स बानायनो माने बानायनानै दिन्थिनो बिराद लुगैयो आरोना
माहा थांखो माहा साथि लगायनो दालाय आगै आगै टेक्लानि CF दंना गैया मिथिया आं दंना गैया गैया होनना बुङो आंनियाव थखायो खोमा आब' नोंनि चेनेलखौ आंनि चेनेलखौ प्रमोट खालामना हो 1K जाना दंखायो 2K खालामना हो हामा मोनो नाङा आब' जेबो नङा आगै स' बयखौबो खावलायो आङो RDX गेमिं चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो बयबो बर'नि जिमानखिनि चेनेलफोर दङ गासैखौबो साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामनायावथ' जोंहा जेबो लस गैया ना आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नायबानो जाबाय नटिफिकेसनाव फैखागोन I'm also always support for you my dear आब' सना love you thank you so much रंजालि बसुमतारी नों मानो इमान मोजां आं जा मोजां मोनो नोंखौ नुखायो three girls are vlog thank you so much आगै आं दाख्लै नोंनि भिडिअखौ नायदोंमोन लाइटखौ मानो अफ खालामना होदो नै अननानै आंनो लिपस्टिकखौ हरलाय गुस्टिया माबा गोरान जादों ओमफ्राय नों मानो एसिखौ अफ खालामखो देलाय इखौ नङालै इयो फाउन्डेसनसो थै लिपस्टिक बिबा फाउन्डेसन होयो नामा ओइ बुस्थुखौ नाय पिंक कालारनिया इखौ हर माबा हपाखौसो गोनांदों हरनै मानो इदि नों थेंक इउ आब' खाम जाबाय नामा खाम जायाखै लिपस्टिक बागाय मानो नायनो बादों आंखौलाय खखाब मा होनखो हेलौ आनै हेलौ आब' गुमै गैया नामा गुमैयाथ' दङ दंनाया बहा दंथाय BTS नि हिरिया नायोना नाया नायो मालाबा आं एसेबां BTS फेन नङा खिन्थु नायो आरो नायनांगौ नायो बाट बेफोरबायदि आं सलमान खानखौ बिराद गोसोथोयो एसिखौ माबा खालामना होबाय थादोंलै गरमफोरानो बुनानैसो होखारहरनाय गैया दालै आब' आंनि चेनेलखौ खेबसे बुंना हो बयनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जिमानखिनि बर'फोरनि चेनेलफोर नुयो सब चेनेलखौनो साबस्क्राइब खालामना हो बर'फोरनि जिमानखिनि चेनेलफोर दङ गरमथार मोनजोब्बाय आं गुमैखौ देखायाबो प्लिज गुमैया आरो मा होनबावनो आब' आंनि चेनेलखौ एसे प्रमोट खालामदो पुतुलिस ब्लग बयबो पुतुलिस ब्लगखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आं बुंबायना जिमानखिनि बर'नि चेनेलफोर नुयो गासिखौबो साबस्क्राइब खालाम आंथ' खालामखायो आंनियाव जुदि इउटुबा जुदि आंखौ रिकमेन्ड खालामना होयो बर'नि चेनेल आं साबस्क्राइब खालामना होयो सोरबा आंखौ बुंलायनाङा जे आब' गेमस्रि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं नुबानो साबस्क्राइब खालामना होयो मा डाउनलड खालामनो नोंलाय मा डाउनलड खालामनो आब' प्लिज आंनो अननानै रिसार्च खालामना होना निमाहा बिनाय थाबाय आङो सिगाङाव आङो अननानै बहुत जोंखौ खालामना होबाय बेयावबो बहुत कन्ट्रभार्सि क्रिएट जाबाय बेखायनो आं दानिया हरला आरो रावनोबो हामा मोननाङा आगै सरि थेंक इउ स' माच आब' वेलकाम आगै पुथुलि नामखौनो बुंना होआसै उर्मि प्रिन्स ब्लग अके उर्मि प्रिन्स ब्लग चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो गुमैखौ देखायाबो एसे नायनो गुमैखौ अके आब' आंनि चेनेलखौबो बुंना हो प्लिज नोंसोरनि हाबाया माला जागोन खै बोसोर थाना जागोन हाबायाव थांगोन खबर हो दे दिलसिं बर' जागोन दे अमा मासे लानानै फै अब्लासो फैनो मोनगोन प्रेजेन्टआ अमा मासे फार्स्ट टाइम लाइभ नायदों आब' नोंनिखौनो नायदों थेंक इउ स' माच सोमखोर दैमारि आगै आब' हाबायालाय मालाथो जानो सानखो हाबाया अमाया देरबा हाबा जागोन अमा नांगोन ना बुरजा माने अमाया दानो देरथ'वाखै आरो अमा देरबा हाबा जागोन आब' आंनि वाइटिखौ साबस्क्राइब खालामनो जागोन दे
लावदुमालाय गेवलां लावदुमा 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 माहा लावदुमा माहा दाय सोंनांगोन र' लावदुमा माहा आब' नोंनि रायलायनायफोरखौनो बेसेबा मोजां मोनो आं आरो मिनिनायखौ बहुत मोजां मोनो थेंक इउ सो माच आगै उर्मि प्रिन्स ब्लग लावदुम मासे गाजा गाजा लिरो गानजा फाग्ला बर' ब्लग आब' क्लिन भिलेजाव फै औलै आं थांनो नागिरदों लाङानो आंखौ आंहाथ' गारि गैयाना दुखिया मानसि लेंबाय थानो गोनां जायो आंबो गारि थाबाथाय बिराद दुगि जागोन र' गारि गोनां मानसिफ्रा मा दुगा जायो लेंबाय थानांगौ आब' आं लावदुमखौ गोसो थोनोसैनो मानो बिदि होनो आंलाय सोरखौ गोसोनांगौ आंखौ रावबो गोसोथोआ आंखौ लावदुमाल' गोसोथोयो होमबा आं रावनिबो गोसोथोआबा सोरखौ गोसोथोनो बा मालाय गोसोआ नागिरदों रजे बसुमतारी मानो बिदि होनो हामा बिदि होनो मानो सेना लानो नागिरदों आंखौ सागेर बसुमतारी गाजालायनो गावनो आं आब' आंनि कमेन्टखौ मानो नायाखै नायगासिनोथ' मानो नायाखै जानांगौ जाखो फुरा नायगासिनो आंथ' थांखागोन नोंनि हाबायाव आं जुदि खिथायाबा नों माबायसा फैनो लकि प्रडाक्सन आं खिथायाबा माबायसा फैगोन नोंलाय जोंनि हाबायावलाय आब' जोंनि भिडिअआ माबोरै जाखो बुङाबो बरिया बरिया आगै 3 girls RMR vlog बरिया नोंसिनि भिडिअसआ आं दाख्लै नायदोंमोन बिराद मिन्थाना आरो आं कमेन्ट्सबो खालामदोंमोन खिन्थु आं दासान्दि नायनो टाइम मोनाखै आरो नायगोन आं नायखायो आरोना आंनियाव जुदि इउटुबा रिकमेन्ड खालामना होयोबा आं नायखायो आरोना भिडिअसखौ बरिया जादों मिन्थाना आरो नोंसोर बिराद अनलायलायो नोंसोर साथामा आं बेखौ नुदों आरोना बेबायदिनो अनलायलांबाय था बरिया लाइफआ मा दिनै दं गाबोन गैया जास्ट अनलायनाल' थानांगौ बरियासो अनलायलायना थाबानो जाबाय इन्ट्रेस्ट खालाम इन्जय खालाम खामानि मावनाय टाइमाव खामानि माव बास खामानि माव फैसा खामाय इन्जय खालाम बास आब' जोंनाव फैबा सानैजों अमा गुन्थुखि अमा गुन्थुथ्रि सावनानै जागोन आब' सना रंजालि नार्जारि जागोन अमा गुन्थुथ्रि माखो होनो हा अमा गुन्थुथ्रि अमा गुन्थुथ्रिखौ माखो होनो दिले बुंलाय नोङो खाबेखौ नायनानै मानो खाबाय बायसा जाखोलै आं बिराद गरम मोनसोबायलै अमा गुन्थुखि माखो होनासो माने आंनियाव थानाय मानसिखौ आं सोंबाय आरोना अमा गुन्थुखि माखो बुङो होननानै अमा गुन्थुखि इखो होनो माबा इखो माखो होनो इखो होना इदि देखायबाय माबा माखो होनोबा अबिनाश दैमारि आब' नोंनि मेगन गिदिरखौ डमेन्स नुदों आब' सना थेंक इउ स' माच आब' जोंनाव फैबा अमा गुन्थुथ्रि रंजालियाखै अमा गुन्थुथ्रिखौ माखो होनोमोनलाय आब'खौ ब्लग्सनि बिब' रखम नुयो ब्लग्स बा लाइफ होनना बुंबा बिसिनि बेसा जानांगौलै लाइफआ बिन्दास जिखौ नांगौ बेखौनो बायनो हायो बा मालाय बिसिना बिमा बिफायानो मालदार ना मा होनबावनो जोंफोरा खाफालानो मानसिया दुखिया थैलांनाङानो मिथिबाय दुखिया उजिनायखौ दुखु जानाङानो दुखिया थैलांबासो दुखु जानांगौनो ओंखायनो खामानि माव मालदार जा इन्जय खालाम लाइफआव बहुत बुस्थु एक्सप्लर खालामनो गोनां थायो बहुत बुस्थु एक्सपिरियेन्स लानो गोनां थायो सब खालाम बाय आब' आं थांनोसै अके बाय बाय नोंखौ मोजांसो मोनबायलै नोंखौ नायै जिउ बर' इस आंखौ सोर नायनो बायो आंखौ रियेलाव लोगो मोनबाथ' गासिबो मोजां मोनगोन इस आयौ गोदान बोसोर मोनफैमारबाय न' 3 मासफोरल'सै निउ इयार फैसिगोनानो माथो निउ इयाराव मा पिकनिक जानो थाङोलै गामि बेगिदिंनो सानफ्रोमबो जौ लोङो
रिंकुमनि बिराद फुजिसो बायदिनि हाबा जानाय मानसि नालाय आंबो हाबा जानायबा फुजिगौमोन आरो हाबा जायियासो बांसिन लोखिबान गेमस्ट्रि नों न'था देखायबाय थानानै मिनिनो ओंखारदों आङो आंनि कमेन्टखौ नायस्राया आंखौनो नेटला आं सुबरजित बसुमतारी फानि भिडिअस सरि आगै माने भिडिअसआ माबा जालांबाय थादों I love you आब' ऋषिकेश बसुमतारी I love you too आगै सागर बसुमतारी I love you too आगै गणेश बर' आब' नानिखौ खेबसे फैनो हो आब' सना अके लिंहरनांगोन नानि इयाव फैलाय फन हरदो नोंसा मामा ओइ र' बारद्राय दरजाखौ मानो थाखाय बारद्राय खेवदो फैलाय इयाव फैलाय जा मामा भिडिअ कल खालामदो फैलाय भिडिअ कल खालामदो फैदा बा मालाय मा थांनाय फैलाय जि फावदो लिरना दोङो ना आरे दे बुं खोरो एसे खाथियाव फैबायब्रा मुथियाखै र' गाखै आगै अनजनाया हाय ना बुंहर हाय अनजनायनि थाखाय माबा मोनसे कमेन्ट्स हरदे अनजनाया रायलायगोन आं बाजाराव थांदोंमोनलै मालायनो लिपस्टिक लायनो थांदोंमोन आं बा लिपस्टिक लायनो थांनायनि माबा ओइ इथि फैलाय मालायनो थांनाय थादो दे नों आंनि फेभरेट आब' ब्रिजित बसुमतारी थेंक इउ स माच मा इन्टारेस्ट गोनां गान लगायदो मोखांखौ नुवाखै गाहाय जाबाव थांबाय इयो You are look like air hostess. Really? Thank you so much. आयौ इथि फैलाय बिराद मेकआप खालामना थादो इयो फैलाय नाङालै फैब्रा बाङाय खम खायखे लालाय लोंनानै खंखायखाय लादों माने आंनिया बे बुस्थुआ नुवाखै आब' अनजनाया बिएफ दंना गैया सोंनांगोन र' बिएफ दंना गैया माला हाबा जागोन अनजनाया मालाय हाबा जासिगोननो आंदो सोर थाबावगोन दा अनजनाया गारनानै थाबाथाय बिराद दुखु जासिगोनलै अनजनाया बिराद गोथाव संना जाहैयोना बिनि मुङा मा मुं अनजना बेंगलि रायलायलाय एसे बेंगलि रायलायबा मोजां नांसोयो नोंखो धरणी बर' হ্যাঁ আমি বেঙ্গলি কইটা পারি অল্প অল্প তোমরা কিছু আমারে কুয়েশন করো আচ্ছা হিন্দি আছে হ্যাঁ কি করতাছস डिस्टार्ब दा खालामो हो नोंखौनो नायनो गोसो जायो इस बाबा सोरनि थाखाय लिरखोबा इखो কি কইতাছস হ্যাঁ আমারে বেঙ্গলিলে তোমরা কমেন্টস কইরা দেন তারপরে আমি বেঙ্গলিলে রিপ্লাই করমু হ্যাঁ দিদি তুমি দেখতে খুব সুন্দরী হ্যাঁ থ্যাংক ইউ কোহানে ধন্যবাদ থাকলো আমার মনের দিকে ওই থাম্পি সরজাইলাই ইয়া থাম্পি বুতারग्राया मा काली ই ভালো খানা না খাবে হ্যাঁ এই যে আমারে ডিস্টার্ব দিয়ে দিছে আমার ভাই আছে না এরকম করবে না রে পুলাকান জানে না নিলার দে বেঙ্গলি রাইলাইলে আমার মোজাं मोनो আমি কয়টা আছি বেঙ্গলি রে आब' प्लिज नेपाली भाषा बुंलाय आं नेपालिखौ एसेबो रोङा खालि इखौल' रोङो मटिमिलाय मन परावचु मा होनोथाय जायाखै खोमा आंनि होननाया इखौल' रोङो आरोना बे बाखि रोङा जेबो Omol Boro, your dressing sense professional. I like it, ma'am. Thank you so much, dear. आंना आब' नानिखौ हाबा होथ'वा नामा थै आब' आंनि कमेन्ट्सखौबो फरायानो बाबायसो आं आयो सोरां बसुमतारी आगै मानो बानांगौ जाखो हेल' गुड इभिनिं आब' 4 टाइम कमेन्ट्स होदों बाट नों रेसपन्स होआसै नायस्रां बसुमतारी सरि आगै आं दासो नुदों नै जाखाद' आंनि फननि चार्जआनो गैलायलायला हिन्दी भिडिअ मा होनखो
जेलि मुसाहारि हाय हेलो आगै आंजों फेसबुकआव फ्रेन्डआव थानाया नामाथाय जेलि मुसाहारि आंजों सासे दङ ना बे नों नामा ना सोरबा स्राय मिथिला ভাটিয়া ল্যাঙ্গুয়েজ বাড়িছে যাদের নামা ভুটিয়া না ভাটিয়া হ্যাঁ আমার কিছু কমেন্টস করিয়া দেন আমি তারপরে জলদি জলদি দিয়া আমি কমেন্টস করিয়া দিব আমার মোবাইলে লাখটা যাব এখানে ভাঙিয়া যাব থামফই বুঝারবাই থাকে বাবা আমার যদি এসটা তোমার টাকি বেচি হইয়া হাইতো না তোমাকে আমি জিএফ বানাইতাম বাহ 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 কি কইছস তুমি আমি আমি দিবানি হইয়া গেলাম এই যে ভালপোয়ার মতে এজের কোনো প্রভাব পড়ে না তুমি আমাকে সচ্ছে মনসে ভালোবাসেন দেন age doesn't matter যেরকম বর্ষা রানী আমার আসামিসের ফেভারিট অ্যাক্ট্রেস তেও তো তার হাজবেন্ডটা এজ ছোট আছে তো এভরিথিং ইজ পসিবল যদি আমি তুমি আমাকে মানগণ সচ্ছে মন দিয়া ভালো পাইছস দেন আমি কেন তোমার সাথে যাবি না আমি যামু শিওর যামু হ্যাঁ বাছি আই লাভ ইউ আমিও তোমাকে ভালোবাসি ওই ইসিকো মানো খামবে ছাইলি নু হ্যাঁ আবো जोंनि सालबारियाव फै खनसे बेरायनो नोंखौ नायनो लुगैसोदों स' बिउटिफुल आबरसना सोरां सरगियारि थेंक इउ स' माच आगै थांगोन मानो थाङा जानो आंथ' जायगाफोर एक्सप्लर खालामनो जायगा बेरायनो मार मोजां मोनो আমি খুব খুশি আমি খুশি করিয়া ভালোবাসি আমার ভিডিওর টিকা माने आंनि भिडिअनि थ्रुयै आं हेपि खालामनो मोजां मोनो मानसिफोरखौ आरो आंनि लाइभ भिडिअ फैनानैबो आङो रायलायनानै हेपि खालामनानै मोजां मोनो আমি এটা বলতেছিলাম বাড়ি কোথায় তোমরা আমার বাড়ি এই যে উদালগুড়ি ডিস্ট্রিক্ট আছে না উদালগুড়ি ডিস্ট্রিক্ট তারপরে আমার যেটু মেন বাড়ি আছে এইটা ওরাং গেলাবিলের মধ্যে जो আমরা আমার যেটু গাঁও আছে না এইটা গেলাবিল आब'आ बेसे टेटु दं आंनाव टेटु गैया आं टेटु मोजां मोना बाट नैबे दंमोन बेखौ आङो कभारसो खालामदों बेयावहाय लेटार दंमोन आरो माबा मोनसे लेटार दङमोन जाय मिथिनाया मिथिगोन खिन्थु बेखौ कभार खालामबाय ओरैबायदि सायो टेटु बानायबा नमस्कार आंनो जेबो टेटुबो नाङा आरो जोंहा मामाया टेटु लानो तारा मा रागा जोङो हेलौ मेम भेरि गुड लुकिं You are. Thank you so much, Santos Bosumtari. Bengali रायलायनायाव लावदुमबो थाफाबा मार हिट जायो मोनसे ब्लगाव नुदोंमोन लिखित बेंगली बुंनाङा नोंसोर गामिनि पियर बेंगलिखौ रायलाय धरनी बर' হ্যাঁ আমি অল্প অল্প জানি আর তারপরে জানি না আমি বেঙ্গলি রাयलायनायाव हेलौ मा ओंख्रि जागोन दाहायलाय मा ओंख्रि जागोनथाय मिथिया आंथ' मोनायाव ओंखाम जाथ'ला दायो जाखांबाय आं दहाय माबा माबि मा होनो थासुमलि जादोंमोन उदै बुंजोब्बाय आब' गुमैलाव दंबा जोबोद अनथारो खोना खखाबाव सबाय बिमा थाबाथाय हौवाफ्रा अनसैनो बा अलका बर' नंगौना नङालै माहा लिरनाय दोङोलै माथो रागा जोंसै आंखौलाय अनथाराथ' अनो अननायालाय देसन अनि होननाथ' बुङा अननायखौनो होनगोन आब' रागा जोंबाय दे आंनिखौ मानो नायथारा बिदांस्रि बसुमतारी रागा जोंनाङा आगै मानो रागा जोङो रागा जोंनाङा मानो रागा जोंनांगौ जाखो मानो नुवाखैलै आंलाय জানবো কি জানবো তোমরা আমি তো কিছু জানি না জিগ্গো লাইভ চাবি আङो 1 hour थाबावगोन अमृत बर' हाय हेलौ डियर आब' सना रंजाली नार्जारी हेलौ आगै आब' गुमै लावदुमखौ नायनो खेबसे प्लिज
दहायसो भिडिअ होदों आं बेखौलाय नायबायना नायाखै दहायनि भिडिअआवनो दङ लावदुमखौ जेसे टाइम नायनो भिडिअखौ रिपिट खामै नायबाय था आब' होनबा आंनोबो खखाबाव सबाय बिमा दं माथो आंना जिएफआनो अनथारा औथ' आरो नंगौथ' आरो बेफोर सब मिसा दाउदै नों आंनि मामोनलाय अननांगौ दे गावनि बयफ्रेन्डआनो जा बा गावनि गार्लफ्रेन्डआनो जा बा गावनि हिन्जावानो जा हौवायानो जा अननांगौ बिराद अननांगौ अननाय होबासो अननाय मोनगोन रेसपेक्ट होबासो रेसपेक्ट मोनगोन गुड इभिनिं दिदि सना मौसुमि नार्जारि गुड इभिनिं आगै मानो रिप्लाइखौनो हरथारा ब्रिजित बसुमतारी जा मा फन हरदो हरलाय लाभ इउ आंनि सना थेंक इउ सो माच आगै इमान अननाय होनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंबो अनो नोंसोरखौ बहुत अनो ওই শেরি কি করতাছস হ্যাঁ আমি কিছু কাম নাইखे आं मानो दिनै बेंगलि रायलायनो रोंथाराखैबा रोंखायाबा रोङो ओमफ्राय मानो आं दिनै रोङाखै आं रोङो আমি এমনি আমি লাইফ রাইতাছি কে বইস আবো হ্যাপি লক্ষ্মী পূজা কনিকা নার্জারি আগে I like your smile. Thank you so much. चले इधर आ जाओ एक बार तुमको देखने के लिए तरस रही है लड़कियां आंनिखौ बुंदोलै चेनेलखौ RS official ओके RS official चेनेलखौहाय सब्सक्राइब खालाम बयबो थांनानै भिडिअसफोरखौ नायहैबानो जाबाय मा ओंख्रि आब' जाफुं ब्रह्म आं मिथिथ'वाखै मा ओंख्रि आं मेथाइ दामबानो मोसानो लुबैयो सना थांलाय फैलाय आंनि बापेला दिनै पासपर्टआवल' बेसे भात खालि ना गेदि माने मा हामासो बुंनाय जायो नामा गेदि माने गेदि माने এটা গেডির মিনিংটা কি আমি জানি না আমি ভাত খাইছি সকাল টিকা খাইছিলাম सा लोंखांबायले गाइखेर खानांगौ गाइखेर गैया होनना बुंबायबा दैयो दाला मोखां दाउदै नों कमेन्टखौनो नाया आब'आ रामि बसुमतारी मानो नाया जानो नायगासिनो माथो नायस्रां बसुमतारी ओइ आब' आंखौ रावबो माथो प्रपज खालामथाराखै माबाफोर खोन्थालाय आंखौनो रावबो खालामा आरो नोंखौ मा खालामनो आब' जोंहानाव ख्रिस्टमास जानो फै आयै थांगोन दे मोजां फिथा सावना दोन आब' नों तामुलपुर डिस्ट्रिक्टआव फैफेरबायना थांबाय सिगाङाव खिन्थु बहुत गोबाव जाबाय थांनिया दाख्लैसो थांदो दाख्लै आङो माबायाव थांदोंमोन ना मा थांदोंमोन जोङो भेरगाव ना मायावबा थांदोंमोन आरो बेयावहाय तामुलपुरथिंनिफ्राय थांदोंमोन लकी प्रडाक्शन अके नोंथांमोना बयबो लकी प्रडाक्शनखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंना दंखायो ना गुमै लावदुमानो बेल'सो मोजां मोनो आंखौ रावबो मोजां मोना हेपि लक्ष्मी पुजा आब' गेमस्रि सना उरायना ब्रह्म थेंक इउ सो माच आगै थेंक इउ हाय आब' मा खबर बहा दङ आं न'आवनो दङ मोजां गुवाहाटीनि न'आवहाय आब' गुमैजों सं मोनसे ओंखारनो गोनाङा मा जाखो आब' सना आंनि जिउ सोरां बसुमतारी अके दाख्लैथ' महाभारत जादोंमोन ना महाभारत जानायखाय होआसै ओमफ्राय दा जिथु नभेम्बरनि 6 तारिखआवहाय जोंनि एनिभार्सारि दङ बेयावहाय होनो नाजानोसै आरो जुदि बेयावबो महाभारत जायोबाथ' होनो हानाय नङा महाभारत हो जाता है कभी कभी और सेकेंड वर्ल्ड वॉर भी हो जाता है ना तो इसलिए नहीं दिया था मैंने
आब'आ दाखालि टिपकायाव फैदोंमोन ना औ आगै थांदोंमोन जाफुं ब्रह्म टिपकायाव थांदोंमोन डेन्जार खामोन लामाया हामाथारमोन गोदोसो कलेजाव फरायनाय टाइमाव खानायखौ इबो सालायोमोन इमु थांदो फुजा हैनो होननाया मा जाखो मा जगार गैया नोंनो मा जगार नांगौ रायलायबायनायाव नों इदि जायो नामा बोरैबा रायलायलै आंखो आब' आं गाज्रि मोनबाय नोंखो आंनि कमेन्टखौनो नाया राधा बसुमतारी मानो बिदि होनो हागै नायगासिनो आंखौ लावदुमा रायदोंमोनलै बेखायनो दुखु जानानै रायदोंमोन आं लाइभ फैनायाव राय नामा होननानै आब' नोंना जुलिया माब्ला जागोन अमा फिसिगासिनो अमाया जेथिया देरगोन होनबाना जागोन सोरबासो मालाय लाइभ फैबाय इदि होनसोयो अ मा होनदों हेपि लक्ष्मी फुजा आब' सना अ थेंक इउ सोरबा मा स्टाइल दो रायलायसोयो दा इदि होननानै र' दे आङो माने नुयो आरोना सोरबा लाइभ फैनायखौ बेबायदि होनना रायलायनो हाय आब' नोंना जुलिया माब्ला जागोन अ जुलिया औ जागोन दा जाथ'वा आं जुदि इदि रायलायनांगौबा मिनिनानै थैस्रागोन आं गावनो जोंनिया सिदा रायलायनाया देखायथिना रायलायाना जोङो नाग्रिजुलि लेन्ड मिउजिक फेस्टिभेलाव फैगोन ना फैया आब'आ नाग्रिजुलिया माहा दंमोनलाय आगै धरनि आब' नोंखौ नायब्लाबो अला आं सब इउटिउबाव सोना थेंक इउ सो माच आस्काखौनो थानो नांगौ आब' गिर तरहा रंग नहीं बदलना चाहिए वही तो मैं बता रही हूँ जैसे हो वैसे ही रहो ना क्यों मतलब दिखावा करने की क्या जरूरत है कोई लोग ऐसे करते हैं ना जैसे कि लोगों के साथ अपने लोगों के साथ आमिचा फॉरवर्ड मारना हो राजा ने हाँ तुम जैसे हो वैसे रहो बदलने की कोई जरूरत नहीं है किसी और के लिए आंनि खानाया माबायसा जादों आब' जाफुं ब्रह्म आब' गुमैलाव दङ बेमार जानाया हामबाय नामा हामबाय एसे हामबाय माने हामबायानो स्टरफोरा हामबाय आरो माय बिउटिफुल आब' थेंक इउ स' माच ओइ आब' बावबाय नामा आंखौ भायलिना इज्लारि बावबाय माने बुजियासै आब' आंनि साबसक्राइब चेनेलखौ राधा बसुमतारी अके राधा बसुमतारी चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो बयबो हेलौ आब' आंनो मा जाना इमान मटि जाखो आब' हेलौ आब' आङो मा जाना मटि जाखो आं माथो जाबाबो फुङावलाय नोङो नायस्रां मिथिया नानियाबो आं जेसे जायो बेखौनो जायो लावदुमाबो आं जेसे जायो बेखौनो जायो होमबाबो इसोरो लदा जाया आं लदा जायो मानो लदा जायो मिथिया दुखु नांसोयो आङो मिथिबायना मार दुखु नाङो आङो आब' आंनि मामिया होनदोंखि नों हामबायनो आङो हामाखैथ' बिदिनो दोङो हामाखै लुदुर गेलेनो दोङो मा खालामदो नोङो एख' रोङालासिनो मा इनस्टल खालामदो नों गेम गेलेनो नामा बरिं मोनबाय होनबा आं लाइभ फैनायखाय आंखौ बावबाय नामा बुजियासै आब' बाय फरायनोसै गुड बय फरायदो जोंबा गोदो नोंनि सिबाङाव कत्त' फरायबोदोंमोन फरायबोबाबो स्टार मारिनो हायाखै होनदों जानायनि लोगोआव ओंखारालै आब' मोदोमा RS अफिसियेल एकदम राइट खोथा बुंबाय नोङो 110% राइट खोथाखौ बुंबाय नोङो खिन्थु जायाबाथाय रानथिं जायो दे आङो खिन्थु जानायानो अभारना आंनिया खालामना लालाय नामा फिल्टार चेन्ज खालामनानै आंनि गुमैलाव दमा दाखालि गाबदों र' आब' गाबनायथ' नायस्रां बसुमतारी नबिन बर' आदा लावदुम आरो नोंनि मिउजिक भिडिअखौ माब्ला नुगोन आब' नभेम्बरनि 6आव नुगोन 6 नभेम्बरावहाय नुनो जानो हागौ आरो एसेबां सियर नङा नुनो हागौ
ओमफ्राय आब' नों अमा ना बोरमा बेदर साबसिन मोनो आङो अमाखौनो मोजां मोनो आं दोनथ'नोसै ना इमान गोबाव रायलायबाय आङो बा 1 hour 1 hour बारबाय 75 minutes जाबाय अके आं दोनथ'नोसै दे उनावहाय रायलायफिनगोन नोंथांमोनजों रायलायनानै मार मोजां मोनबाय मार मोजां मोनबायनो लावदुमजों थाफा थाफा पुरा माबा बाक्सानि रायलायग्रा जाबाय आं बाक्सानि मानसि जाथ'वाखैना बाक्सानि मानसिथ' नङाना आं दाथ' उदालगुरिनिसो ना आंथ' बाक्सानि नङाना बाक्सानि जानो हागौ आब' लाइफखौ नायथ'नो हानाय नंला आब' सरि आं प्रजेक्ट खालामनाय गुड बय एबि चेनेल खालाम फरायनाया जेब्लाबो सिगाङाव मोनसेबो रिप्लाइबो होआ आंनिखौ अनफावरि बसुमतारी सरि आगै आब' क'क्राझाराव फै जागोन दे थांगोन दोनथ'नोसै आं दे उनावहाय रायलायनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंजों गासैबो लाइफआवहाय जइन जाफैनानै रायलायनायनि थाखाय बेबायदिनो लोगो मोनबाय थागोन इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थायोब्ला तामुलपुरथिं उदालगुरि जाना थांबा नागिरजुलि लेन्डखौ मोनलाङो बेयाव मिउजिक फेस्टिभेल जागोन 21 नभेम्बरनिफ्राय अके थांनो नाजागोन आं आगै पुजा प्रिया बाय आब' रिप्लाइबो होलाबा स' सरि आगै LRG गेट आउट फ्रम हियार आब' लावदुमखौ टुक्लुक्लु डेन्जार नुखारदा डेन्जार खानाय सिननायखाय डेन्जार नुखारना थेंक इउ आंजों लाइफआव आंनि लाइफखौ दसे टाइम इन्टारेस्टिं खालामना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस आंजों रायलायफैनायनि थाखाय आयौ इउटुब फैनायनिफ्राय इउटुब चेनेल खेवनायनिफ्राय आंजों आंनि फेमिलिल' नङा नोंथांमोनाबो आंजों दंफायो होननानै आं बिराद हेपि आरोना अनजना बसुमतारी हाय हेल' उनाव रायलायनोसै नोंथांमोनजों बाय टाटा बाय सुजु आगै गुड नाइट बाय गाबोन भिडिअ होगोन गाबोन भिडिअ माने होगोन गवालपारा थांनो गोसो LRG चेनेल ना मा आइडि बियो जास्ट गेट आउट ओके टाइम वेस्ट खालामबाय दा गाज्रि कमेन्ट्स खालामनानै अनफावरि थेंक इउ स' माच LRG नोंनि आइडियानो एलार्जि माने मा मिथिबाय नैबेखौ होनो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम अके थेंक इउ एलार्जि नोंहासो MB खरस जागासिनो आइ डोन्ट केयार नों मा सानो आंखौ I just don't care मानो होनबा आं सोरखौबा इमप्रेस खालामनो थाखाय फैयाखै जौ फेनायसोदां एलार्जिया नङाबा माथो आब' सना थेंक इउ स' माच आगै सुजु थेंक इउ स' माच रेम्बो थेंक इउ एभ्रिवान टाटा बाय stay safe stay happy एलार्जि I love you बाय रां साफारियाव माब्ला फैगोन आयौ लावदुमा गैया नामा आब' लावदुमा गेमस्ट्रिया जेराव दङ बेयावनो लावदुमा थायो अके बाय